मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दा फुंनि 7टा जाबाय ओमफ्राय दा आङो नै बाबुनियाव थांनो ओंखारदों मोनायाव जोंहाय आरो बाबुनि स्कुला जुबिलीनि प्रग्रामा दिनैनिफ्राय दा दिनै ट्रेडिशनेल ड्रेसाव थांनो होदों बाबुमोनखौ माने रिलि दङ आरो दिनै दा बेनिखायनो आङो गामसा गोथां ओमफ्राय आर'नाइ लादों आरो बाबुआ माने गामसा गाननोबो रोङा नालाय गामसा गानहोनो नांगोन। आं नै न'आव मोनफैबाय ओमफ्राय मोनफैनाय ओंखामखौ एसे जाबाय आरो माने दिनै सानसे थानाय जागोन नालाय आंहाबो खामानि दङ दिनै बुधबार आरो माने बाबुखौ आंनो स्कुलाव लांनो नांसिगोन दा ओंखारहोनोसै। नै लोगोफोर गामसा गानहोनाया जादोंना जायाखैथाय नै बरिया माबा ओंखारदों दे फेर ओंखारदों ओमफ्राय नियाव पिन मारिनांसिगोन पिन मारिना होनो नांसिगोन सानसे थागोन नालाय गिब्रुबा आरो दिगदार जागोन गानहोनाय मानसि गैयि जागोन बेखौ माबायदि खालामगोनथाय। आर'नाइ खाना होनोसै आर'नाइ लाबोदों गामसा न'आव थागोन खर'निखौ खर'आव थागोन बेखौ गाज्रि नै थांनो ओंखारबाय माबोरै नांदो बाबा बेबायदि ड्रेस गाननानै गामसा गाननानै मजा माने बाबुआ बुंदों आरो दिनैनिफ्रायनो टाउनाव गामसा गाननानै थांनो हासिगोननो दा थांनाय समावनो एसे लाजिगोननो आरो ओमफ्राय फैनाय समाव माने एकदम पुरा स्टेन्डार्ड माने गावखौनो एसे गोग्गानानै फैसिगोन आरो मा होनो आं बर' होननानै ओमफ्राय मजा नांदोनो नै जि बरिया नुदों ना बाबा बिउटिफुल नुदों। नै जोङो स्कुल मोनफैबाय माने बाबुआ स्कुल मोनफैनाय लोगो लोगो भितराव हाबैबाय आरो ओमफ्राय नै जि मोजां साजायदों ओमफ्राय बे सिगांथिं जाय जिरायग्राफ्रा माने आलासि आरो बिसोरखौ माने फ्लेग हस्टिंनि थाखाय लाबोनाय जादों ओमफ्राय नै स्टेजखौ जि मोजां साजायदों बेयाव माने 26 खालि कालचार नाइट जागोन आरो ओमफ्राय बेयाव मनसुन बर' आरो इलिसा बर'आ पारफरमेन्स खालामगोन। नै स्कुला 25 बोसोर जानायखाय 25 खान फिरफिला उराय नागिरदों आरो ओमफ्राय बेथिंजायबो दङ नै माखासे ओमफ्राय नै आलासिफोरा गांसेयाव सासे करि गसंबाय ओमफ्राय स्टुडेन्टखौबो लादों सासे सासेहे 25 खान फिरफिला 25 बोसोर जाबाय ना ইয়াৰ পিছতেই আমাৰ জাতীয় সংগীত পৰিৱেশন কৰিবলৈ মই মাইক্ৰফোনটি আগুৱাই माने गावबा गाव जाथिनि ड्रेस गानबा जि मोजां नुयो आरो ओमफ्राय नायनो लुगैदों दिनै बुधबार नालाय खामानियाव फैनो नांबाय उपाय गैया आरो जेबो नुवासै माने आंनि लोगोफोरा नायनो थाबाय आं जि आफसुस जाबाय आंथ' जि नायनो लुगैदोंमोन ओमफ्राय बाबुखौ माने ओजोंहाय आङो एसे भिडिअ लागोन सानदोंमोन लोगोफोरखौ लानानै
माने आं थांबायबो लोगोफोरा गेटावनो नेबाय थादों बिखौ जल्दिनो लाना थांबाय ओमफ्राय माने साराबो दङमोन सारमोनाबो बेनिखाय बानायासै आरो जल्दि भितराव थिनहरबाय थांनायाबो एसे लेट जाबाय नालाय बेनिखायनो लानाय जायासै। नै दिनै सेकेन्ड डेनि मोनायाव फैदों बाबुआ माने फुंनिफ्राय दङ सानसे दङ ओमफ्राय आङो बाबुखौ लांनो फैदों आरो ओमफ्राय नै पदरखनि बानायदों फिसाहे ओमफ्राय माने बेनो आरो पदरखनियाव नै बिबारफोर जि मोजां बथलाव माने बिबार आखिलायनानै दोनदों ओमफ्राय नै सब बुस्थुआनो दङ आरो नै बेफोरो स्कुलनि पिकचार माने बायदि प्रग्राम जानाय ओमफ्राय कम्पिटिसन जानायफोरनि फट' आरो बेफोरो ओमफ्राय नै बिथिंजायबो माने 25 खान फ्लेग उरायदोंमोन नालाय बिथिंजायबो दङ नै बिथिं जि मोजां ओमफ्राय नै 25 years of टेम्स माने टंला इंलिश मिडियाम हाई स्कुल बाबुमोननि स्कुलनि नामा बियो आरो ओमफ्राय सर्दर टेम्स होनना बुङो ओमफ्राय नै जि मोजां माने निला गोजा बेबायदि कालारिं लाइट होनायखाय जि मोजां नुदों आरो नै फिल्म खिथिदों आरो एसामिस फिल्म माने बुकुल फिल्म खिथिदों ओमफ्राय नै पेन्डेलावबो जि मोजां साजायदों माने लाइटखौ जि मोजां होदों नै निला गोजा गुफुर लाइट होनायखाय जि मोजां नुदों माने बेफोरो गासैबो स्टुडेन्ट गोजा ओमफ्राय गार्जेनफोर दङ आरो लांनो फैनायफोरा फिल्म नायखांबाय थांसै दा नै बाबुखौ लांनो फैदों फिल्म देखायदोंमोन आरो ओमफ्राय थांनो नागिरा माने जि गोजान दा आङो लांनो नांसिगोन दा जाबाय 6:40 जाबाय आरो ओमफ्राय थांसै दा